जोङो थांनाय रबिबाराव दतमायाव फैदोंमोन ओमफ्राय लोगो दिगि चावमिन जालांदों चावमिन जाबाय जाखांनायनि उनाव दतमा लाबोयो हटेलाव जादों जाखांनायनि उनाव 15 मिनिटनि उनावनो गोबाफिनदों सासे गोबाबाय ओमफ्राय नेक्स्टआव उनाव आंबो गोबाबाय बाजारनिफ्राय थांबाय सासेया गुमिदरा न'आव गोबाहैबाय बेनिफ्राय उन्दुबाय ओंखामबो जानो हाया जेबो जानो हाया उदै सानायानो सानाय खियो नोगोर जेबो गाङो बेनिफ्राय दतमा हस्पिटालाव लाबोयो दतमा हस्पिटालाव थायोलाय एमआरएमआव लाबोयो एमआरएमआव सानैखौ सिरियास ओमफ्राय लाखियाखिसै एसे बङाइगावआव दोनहरबाय बिसोरखौ आं दा एमआरएमआव दं। नों एसे मोजां जाबाय ना? आं दा एसे मोजां मोनबाय सासेया थैबाय सासेयाबो दा सैथ'जित ब्रह्मआ सिरियासथार गुमिदराथ' मैया नयथायाव फैदों। मा क्लासाव फरायोमोन? बिसोरो सैथ'जित ब्रह्मआ दा क्लास 10आवमोन गुमिदरा क्लास 9मोन। बबाव फरायोमोन? बिसोर दतमा आलारियाव दङ आलारियाव फरायो बिसोर हुकुमायाव गुमिदरा सुखायनोमोन जोंनि गयबारियाव थाफैयोमोन गावफोरखौ दाबि खालामो जोंनि जिखिनि दा बन्द जादों आरो बै फैनायफोरनि जिउखौथ' बायना मोना बिसोरनि थाखाय गोख्रों एक्सन लानांगोन। খোৱা বস্তু খাই এনেকা আৰু যিটো লগত আছিলে না যেতিয়া ওলাইছে সেই কিবা কেইটা কল হৈছে বিচাৰা কালি মই ঘৰৰ পৰা দতমা বজাত ফুৰিবলৈ যায় आब'निफ्राय माने फैसा बिनानै लांदों जाहैबाय 500 थाखा फैसा बिनानै मामि आं गस्ला बायनो आंनो फैसा 500 थाखा हर होननाय बिमायाबो माने मैगं बेफार गेलेनानै जायो फैसाखौ हरबाय आरो हरनायाव जागाखि गस्ला बायनानै बारबाय फैसा आग्लायदों बेजों बियो फिसाया माने चावमिन जाबाय साथाम बिसोरो चावमिन जानायावनो माने सानै लोगोआ जाखांनाय लोगो लोगोनो बे माने लाबि दखानावनो गोबाखादों जाहैबाय जोंना फैनानै दसे बिदिनो फैनानै दुगैबाय गावनि गस्ला गोदान लाबोनायखौबो गानबाय गानै जोमै बिदिनो दसे बेयाव लामायाव जिरायहैदों जाहैबाय ओमफ्राय बिमा बिफायाथ' टाउनावसो मैगं फानहैयो दा बिमा बिफा फैसानि गथ'आ माने गोबानायाबो बारा जाबाय खिनायाबो बारा जाबाय उनाव लास्टआव गोबानायाबो माने थैसे गोबाबावबाय जाहैबाय आरो दा बिमा बिफा फैनानै माने गारि नागिरलाबायबाय गारि नागिरनानै गथ'खौ टट'जों खुनुरुखुम लानानै थांबाय दतमा माने माबासिम दमखलनिसिम लानानै थांबाय दा दतमा हाया होननायखाय क'क्राझाराव एमआरएमआव लांबाय बेयावबो हायानो जाबाय आमफ्राय बिनिफ्राय डाइरेक्ट बङाइगाव लरा आसामाव लांबाय आरो दा लरा आसामाव लांनानैसो गथ'आ गोमानाया जाहैबाय आरो बेसेबां फरायोमोन? दखनानो बर' मिडियामाव सोदोंमोन आरो नामा बुंदों ब्रह्म बबाव हाबोमोन? आसामाव हाबोमोन रमनि आसामाव हाबोमोन जोंथ' सरकारनाव दा लुबैयो फिसाया बे सासेयानो सासेल'मोन फिसा हौवा दा थांनानै थानाय बिमा बिफायाबो बिदिनो आसामोन इयुननि थाखाय गावसोरनि बोराय बुरि जानाय समाव माने फिजानो थाखाय बे फिसा हौवाजोंनो आसामोन दा जों सरकारनिफ्राय लुबैबाय जाहैबाय जोंनि फिसायाथ' दा थांखाबाय जेला जोंथ' फिसाखौ गाबबाबो जों मोनला दा फिसानि बदल जोंनो अनसुंथाइ नांगौ होननानै जों बेखौ आसा खालामो सरकारनिफ्राय। खालामजानो लुबैयो दखानखौ लाबि दखानखौ? जोङो बे लाबि दखाननि मालिकखौ आरो बे जेनाखि बे कारिखर मावग्राफोरखौ जोङो थोजासे पानिशमेन्ट होजानाय जों लुबैयो आरो जों सरकारनि सायावबो जों बेखौनो खुलुमनानै जोङो बुङो लाबि दखाननि मालिकआबो पानिशमेन्ट मोननांगौ आरो संस्था जाखिनि दङ बिसोरबो पानिशमेन्ट मोनजोबनांगौ जोंनि फिसा आंगो फिसायानो थैबायबा जोङो बिखा गावदोंबा बिसोरबो जोंनि फिसा बायदिनो पानिशमेन्ट मोननांगौ रासिन पानिशमेन्ट मोननांगौ जों बेखौ